खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय बर'आ फिन आरोबाव आलादा रायजोनि थाखाय सोमावसारफिनगोन। बर'आ फिन बड'लेण्डनि थाखाय सोमावसारगोन। बाथ्राखौ बुंदों BAC एकर्ड खालामगिरि सानसुमा खुंगुर बैसो मुथियारिया। आलादा रायजो बड'लेण्ड नङाबा बर' हारिया इयुनाव थांना थानो गोब्राब जागोन। बर'नि मोनथाम गोरोबथा BAC, BTC आरो BTR आ गोजोनथाव नङा। बर' हारिया बेजों थांना थानो हाया। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों सानसुमा खुंगुर बैसो मुथियारिया। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला बर'नि फिन हाथियार हमनानै सोमावसारनाय थासारिया फैफिनगोन नामा? आखायाव हाथियार लानानै सोरखारनि खाथियाव फिन आरोबाव हारिनि रैखाथिनि थाखाय जोनोम मोनगोन नामा गोदान आफाद? बेराफारसेथिं फिन आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव आबुङै मदद खालामगोन बर' थुनलाइ आफादा आरो थाबैनो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया बुंदों बड'लेण्ड एबा आलादा रायजोनि थाखाय सोमावसारफिननाया जागायगोन। माइनाव बसुमतारिया PhD बिजिरसंनायखौ फोजोबनो थाखाय डक्टर बिमुं मोननो हाबाय। सनितपुर जिल्ला राङापारा हालामनि 2 नं बरि गामिनि थागिबि रहेन बसुमतारी आरो रंजाली बसुमतारीनि फिसाजो डक्टर माइनाव बसुमतारिया गावनि गोब्राब नाजानायजों हिमालया इउनिभार्सिटिनिफ्राय स्टाडि अन द इम्पावारमेन्ट अफ द बड' ट्राइबेल कमिउनिटि थ्रु द प्रडाक्शन एन्ड मार्केटिं अफ हेन्डलुम इन आसाम बे आयदानि सायाव PhD बिजिरसंनायखौ फोजोबनानै डक्टर बिमुंखौ मोननो हाबाय। MBBS आव नैथि बोसोराव फरायबाय थानाय फरायसा मिथिंगा रामसियारिनि सोलोंथाइ लानायाव रांनि आंखाल नुजाथिदों। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनियाव राङारि अनसुंथाइ हास्थायदों। फरायसा मिथिंगा रामसियारिया सिलचर मेडिकेल कलेजाव MBBS नैथि बोसोराव सोलोंथाइ लाबाय थानाय बाक्सा जिल्ला सदर मुसलपुर आम्बारि बिलपार गामिनि थागिबि मिथिंगा रामसियारिया सोलोंथाइ लाबाय थानायाव रांखान्थिनि आंखाल नुजाथिदों। बिफा नृपेन रामसियारिया आबाद मावनानै जा एसे हायो रां बुथुमनानै सोलोंथाइ लानायाव हरोब्लाबो नाथाय फिसाज्लानि सोलोंथाइ लानायाव बियो थोजासे नङा। बेनिखायनो MBBS फरायबाय थानाय फरायसा मिथिंगा रामसियारिया फरायनायाव मदद जानाय बादि BTC खुंथायनि गाहाय हाग्रामा महिलारिनिफ्राय राङारि अनसुंथाइ हास्थायदों। भारतनि अख्रांमा खोन्दोआव मोनसे गिदिर सोलायनाय फैगासिनो दं। इसर'आ रकेट लन्च आरो सेटेलाइट दिहुननायनिफ्राय लासै लासै गोजानाव थानो थांगासिनो दं। दानिफ्राय रकेटनि दिहुननायखौ गावारि कम्पानि आरो पाब्लिक सेक्टरनि फसंथानफोरनो गथायनायनि बिथांखि लानाय जादों जाहाथे इसर'आ बिजिरसं आरो गोजौ बिरोंदामिन जौगाथायनि थाखायल' गोसो होनो हायो। इसर'नि गोजौ थाखोनि मावख'गिरिया बे बाथ्राखौ फोरमायदों जेराव बिथाङा बुंदों इसर'आ ओरैबायदि मोनसे खान्थिनि फारसे आगान सुरदों जेराव रकेटफोरखौ सरासनस्रा खामानि महरै बानायनाय जानाय नङा। रकेट एबा लन्च भेहिकलफोरखौ गावारि कम्पानि आरो पाब्लिक सेक्टरनि फसंथानफोरा दिहुनगोन। गुबुन फारसेथिं इसर'आ गोदान टेक्न'लजिफोरखौ जौगाहोनाय आरो इयुन समाव अख्रांमा खोन्दोआव भारतनि सिमांखौ जाफुंहोनायनि सायाव नोजोर होगोन। बे फारिखान्थिया SSLV रकेटफोरजों जागायजेनबाय होनना बिथाङा बुंदों। BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव BTech फरायबाय थानाय मिस निमिषा डेनो 2 लाख रां मदद होदों। गुनगोनां फरायसा निमिषा डेनो 2 लाख रांनि थफ्लाखौ गथायो लाइमोन BPFनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी, प्रहलाद नार्जारी आरो रिन्जय बर' बिथांमोना। बाक्सा बरबरि सिरिजबारि गामिनि सानै बिसि फिसाया गोब्राब बेरामाव भुगिनांनानै दं। बेराम फाहामथायनि थाखाय गोबां रांनि आंखाल नुजाथिदों। सानै बिसि फिसाया बाक्सा जिल्ला 42 नं बाक्सा बिधानसभा बियाब आरो 23 नं दिहिरा BTC बियाबनि सिङाव थानाय बरबरि सिरिजबारि गामिनि सानै बिसि फिसाय बिपुल ब्रह्म आरो गीता रानी ब्रह्मआ थांनाय गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामाव भुगिनांनानै दं। न'खराव जा एसे एनै रां दंमोन बेखौ खरसा खालामनानै आरो न'खरनि जा एसे आबाद मावग्रा हा दं बेखौबो फानजोबनानै बेरामनि फाहामथाय लादोंमोनब्लाबो दिनैसिम मोजां फारसे फैयाखिसै बिपुल ब्रह्म आरो गीता रानी ब्रह्मनि बेरामा। बेनिखायनो राहा गोथे जानानै साबसिन फाहामथाय लानो थाखाय रायजो राजाफोर आरो BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनियाव राङारि अनसुंथाइ हास्थायदों। बेरामि सुबुंफोरा बेरामि न'खरनो नोंथांमोनाबो
राङारि अनसुंथाइखौ थोंजोङै हरनो हागोन बिथांमोननि एकाउन्ट नम्बराव आरो लोगोसे नोंथांमोना मिथिनो थाखाय 6002355180 बे जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनो हागोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।